आब' आं बाजाराव थांनो नागिरदों माबाफोर नांगोन नामा? माबा आमाइमोन हाबलाङोनो बेदर बानलु सामब्राम आरो थाव लाबोबा आलुआ दंखायो दे। हाबाब लामाया माथो हाब्रुथार। थौ बिदिब्लालाय नारनानै थांसै। थौ बिदिब्लालाय सेन्देलफोरखौ बेफोराव दोनलाबायलै सोना दोन इफोराव। थौ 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 बेफोर लामाफोरालाय माब्लानि दिनाव मोजां जागोनब्रा? जानायबा जासिगौमोन। मोजां आखल सोलों नङाब्ला नोंखौ दिनै Oh no! मा खालामनाय जादों? मा जाखो? बैमोनफ्रा साला सुवादा साला बैमोनफोरा मा अबस्था खालामना गालांखो नै बिसोरखौ सानसे होथारगोन आं। थुदो मैगंफोरालाय बेसेबां दाम आयं? थाइबाल' आयं। दे नोंनि मैगंखौ आं लाजोबनोसै। दानियाथ' दुथ' आयं साहा गलायाव। नांलायला खोमा आयं। जोबोर गोबाव जाथारबाय आयं नोंजों साहा मोनलोङिया। फै। दे आदा जोंनो साहा कापनै होलै। साहा कापनै होनाय ओरैहाय। रादाय बाजाराव फैदोंमोन। फै जिरायफै। डिग्रिया कमप्लिट जाबायमोन ना नोंहा? औ जाबाय। अ मोजां बाथ्रा। मानोथ' थांथारलै आयं? लोगोआनो गैलाब्लालाय आं बोरै थांनो आयं? बोरैथो मैगं फाननो लाबलायनाय जाखो आयं? मैगं फानाब्लालाय आं मालाय माबोरैथ' मोनजानो आयं?
जाग्राबो गैला दे जागोन दे दे होमबा रादाय नोंसोर लोंलायदो दे थुदो थांसै सोगोमालाय रां हरा नामा आयं आन्दार फेननि बाथ्राखौलाय मा बुंनो फिसा सोगोमा हिन्जावनि आन्दार फेनसोलै फिसा साख्रि मोनबाय हिन्जाव मोनबाय बिफाखौलाय मानो बाव नोंनि बाथ्राखौ आं सानस'नो हादों आयं दालाय नों माथो सानखो आं दा बोराय बैसोआव मा सानबावनांगौ दं फिसा हानायखिनिखौ मैगं थाइगं खाना फानना जालांसै हायैयाव रानथाब खुथाब थैलांसै नोंहामजोआलाय माथो बुङो बिहामजोनि थाखायनोथ' दिनै आं बिब्दि आलाय सिलाय सोगोमा आगोलनि सोगोम नंलिया फिसा नोंनि लोगो सोगोमा हिन्जावनि बाथ्रा लानानै आंखौ हारसिं खालामबाय हिन्जावनि बिमा बिफाया आंगो बिमा बिफा जाबाय गावनि बिफाया लामानि बिबायारि जाबाय सानसेखालि बाथौआव आफा आं नोंनि बाथ्राखौ सहायनो हाला मा जाखो नोंसोर आं गैयाबा बिहामजोजों मानो नांलायबाय थायो नोङो बिहामजोजों नांलायनो गोनांलाय आंहालाय मा दं बेफोर बाथ्राया गासिबो नोंखाय नोंखायनो बाथ्राखौ सानो खोन्थायो नामा दानो गोदोनायाव बुनानै बुस्रांना दोनगोन आं बिब्दिनो बियो फिसाज्ला थाब्लाय हिन्जाव फिसाज्ला गैयाब्ला मावजि बांद्राय गोबाव गैला नोङो आं जोबजानो सोगोम बिहामजोआ मैया दाखालिसो फैनाय नोंखौ आं उन्दैनिफ्राय खि हासुदै सुस्रा सुस्रा फेदेरबाय फोलावबाय फोरोंबोबाय आफा बोराइ बाथौनियाव गाबख' साख्रिबो मोनहोबाय नों आंनो बाथौनाव बिनानै साख्रि होदों लाजिया नों सैमा बांग्रा बाथौआव साख्रि होदों आंनो सैमा बांग्रायासो नों सैमा नोंहा आंजों जायगा गैलिया बबाव थाङो बबाव जायो नोंनि बाथ्रासै आंजों जायगा गैला लामानि सैमाखौ फिसिनायानो गोरोन्थि ओइ सोरखौ सैमा बुंदोलै नोङो ओइ सैमा ओंखारलां औ दे आयं सोगोमा बिफाखौ हारसिं खालामनायाथ' मोजां जायासै बिफाया बिखौ एसेबां सात जारलानि गेजेरजों फेदेरबाय फोलावबाय फोरोंबोबाय जेराव बियो बिनि असे फिसा नंबावा मा असे फिसा नङा नोंहाथ' सोगोमा सासे खांजानाय गथ'सो सानसेखालि बिफाया बाजाराव फैबाय थानाय समावनो मा जादों उदै सादों मानसियाबो डिलिभारिसो बे मानसि सासेया सिरियासमोनलै मेडिकेलाव गारिखौ लांनो हागौमोन नामा माबाफोर जादों नामा बे उदै साना बाब्राबाय दं हागौमोन नामा गारिखौ लांनो औ दे हागोन दे दे फै Abo, lebar rumah beja. Oh, nih, ike.
पेसेन्टजों सोर फैफादों? आं सार। फै आंजों। नोंनि मा जायो? आंनि जेबो जाया सार। नैबे मुलिखौ लानानै फै। जागोन सार। नैबे मुलिखौ हरनाय। बे मुलियाथ' बेयाव गैया, बायनोसो नांगोन। Sir, emergency. Tuh. Pali nasi nanggaman. Pali labdonan sir. Pali? No. Sorry, bimaku basaini hayaसै। नोंसोर पेसेन्टखौ लाबोनाया गोबावद्राय जादों, बिमाखौ लाखिनो हानाय जायासै। बे बाथ्राखौ महरा रावनोबो खिन्थानो होआखैमोन, सोगोमा खोनायोब्ला दुखु मोनगोन होननानै। फारसेथिं गोरलै गथ' खांनो लाबोनायखौ मिथिनानै महरनि गोसो थोनाय सिख्लायाबो गुबुनजों हाबा जाबाय। महरा रावखौबो हाबा लाफिनाखिसै, सोगोमखौनो गावनि असे फिसा साननानै खाङो। राधाय रथ'लाय। आं नोंखौनो लोगो मोनगौबा फैखादोंमोन राधाय। लोगो मोनमारबायसो। नों बबेयाव थांदोंमोन राधाय? आं बाजाराव बेरायहैदोंमोन सिमां। मा माथो लाबोखो बाजारनिफ्राय? मैगंसो। दिंखिया मैगंखौबो सोरबा बायना लाबोयो? सोगोम बिफा आयंआ फाननो हायिलाय नाङाबाबो बायना लाबोबाय आङो। माथो खौरांमोन सिमां? आं मा खालामबावनांगौ राधाय? नों सासे सेंग्रा मानसि जानानै गोहोआनो गैथारा माथो। जुलि खालामनाया देरसिन नङा सिमां। दिनै साना हसिया जुलि लानानै गोबांफोरानो गोजौलाबायनो हमदों। आंहा मा दं? ना हाहुआनो दं, ना थाखा फैसायानो दं। गैजा रोङिया संसार जायाखै नामा? थेवबाबो सिमां, जुलि जानायनिफ्राय थैजासिम बेसेबांबा गोलाव सम। बिनि गेजेराव दंबावो गथ' गथायफोरनि थानाय, गाननाय, जोमनाय आरो फरायनाय। नों सासे सेंग्रा नङा दे। आं जिउआव माबा मोनसे खालामना लाग्रोनि सिमां। Salah, nunyang karga ginani nih. Salah. Salah, suara siang JWMWI bohne. दानो हाजासे जाखा, देनां गथ' गथायजों मोनजास्लाबनाय नङा।
मेंनो हाजासे लोंनांगौ जानांगौ। बाबा दिनै बबेनि बार बारदोलै? औ फैदों र' फाखसे। फै फै जिरायफै। ट्रिना गिलास मोनसेलाय। नोंखौ फैदों होननाय खोनानायखायनो दिनै फैदों आं। हामदों दे गोबाव दिन जाबाय लोगो मोनलायैया। खै मासनि थाखाय सुटि लाना फैदों सोगोम? दान मोनसेनि थाखाय। अ दे दालाय बबावथो दङ? काश्मीर। अ दे। नाङा दे आं लोंलाया। लोंखाया नामा? ओहो बाजै आं लोंखाया। दासान्दि बोरै दं सोगोम? मोजांखायनोथ' गोजाजों बेदर दिनै। दे फाजाखौनो जादो अब्ला। दे जागोन। आयंआलाय बबावथ' थांदों? आफाया? औ। थै बे सुनिनि बाथ्राखौबो सोंबाय थायो नालाय। नों गोरोन्थि मावबाय सोगोम। बाथ्राखौ मिथियोब्ला नों गावखौनो मुगैगोन। नों गोरोन्थि खालामबाय महर। आं साननानै आगोर मोनलिया जुलि। आं दा मा खालामबावनांगौ? नों खांलाबदों जेब्ला नोंनो गथ' थाखानाय हौवाजों आं माब्लाबा जुलि जानो हाया। अब्ला आं बे गथ'खौ मा खालामबावनांगौ? हायोब्ला सोरनोबा हर, हायाबा आंखौ आसा दाखालाम। जोमै साग्लोबजोब्बाय माब्ला सोरां जाबावगोन आंनि जिउआ जिउनि बायफ्लेनाय देरायावबो सानदोंमोन आं थांना थानो जिउनि बायफ्लेनाय देरायावबो सानदोंमोन आं थांना थानो जोमै साग्लोबजोब्बाय माब्ला सोरां जाबावगोन आंनि जिउआ
जोमै साग्लोबजोब्बाय माब्ला सोरां जाबावगोन आंनि जिउआ खोमोर बावनो दिनै आंनि जोंग्लावनाय गोरबोनि सोर होबथाबावनो दिनै बेफ्रुनाय अरगें अरखि हाथासि बारनि सिमब्रेनाया बे हाजोलेर आंनि बायग्लिलांबाय सोर बुजिबावनो सोर नायफिनबावनो सोर बुजिबावनो जोमै साग्लोबजोब्बाय माब्ला सोरां जाबावगोन आंनि जिउआ जिउनि बायफ्लेनाय देरायावबो सानदोंमोन आं थांना थानो जिउनि बायफ्लेनाय देरायावबो सानदोंमोन आं थांना थानो जोमै साग्लोबजोब्बाय माब्ला सोरां जाबावगोन आंनि जिउआ माब्ला सोरां जाबावगोन आंनि जिउआ आयं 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 फै आयं सिथ्लायाव फैनाय फै आयं सिथ्लायाव फै फै आयं फै फै आयं जिरायफै आफा आंहा जोबोर गोरोन्थि जाबाय आंखौ निमाहा होदो आफा आंखौ जोबोद दुखु होबाय आफा आंनो गासै बाथ्राखौ रायज्लायफिनना आंहा गोसोआव फोथायनाय दंखायोमोन फिसा सानसे बेलासे फिसाया आंखौ बोजबफिनगोन होननानै हेलौ रिना माबोरै दं मोजाङैनो दंथ'यो नोंलाय मोजां आफायालाय नोंनि बिफाखौसो नायनानै दं आं आंनि बिफाब्ला माब्ला नुगासिनो आफाजों दिनैनिफ्राय गोरोबलायना थांसिगोन आंखौबो निमाहा होदो आफा रावखौबो नागारजाया बिहामजो
सानसे बेलासे नोंसोरबो बिमा बिफा जागोन। नोंसोरनि फिसाफोरा नोंसोरखौ आलाय सिलाय खालामोब्ला नोंसोर माबायदि मोनगोन? उन्दै समाव बिमा बिफाया नायफिननांगोन, बोराय बुरै समाव फिसाफोरा नायफिननांगोन। बेफोरसो संसारनि आसार खान्थि। नंगौ आफा। आयं रादाय, नोंनो बेफोर बाथ्राखौ सोर खिन्थानाय? बाजारखालि साहा लोंनाय बे गलादारानो गासैबो बाथ्राखौ खोन्थाजोबबाय आं। बेयो जों गामिनिनो आयं। नंगौ नामा? रादाय फिसा, नोंनि थाखायनो जों गोदान संसार मोनफिनबाय फिसा। बेफोर बाथ्राखौ खिन्थानायनि थाखाय आंनिफ्राय बै साहा गलादारखौ हाजासे साबायखर बावबाय आं। साबायखर रादाय।